गोथैसालि मोनहैयो गोथैसालि माने नोंसोरथ' मिथि आयु गिथाव बाथावनो आयु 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 दुबाय हेलो गाइस वेलकम बैक टू द चैनल तो नोंथांमोनखौ बे आंनि देमाल ब्लग इट्स आवर बडी इन खेबसे फिन बरनाय जालायबाय गाइस नैबे हरनि समाव ओमफ्राय जों मा नोंथांमोना आंजों लोगोसे नायना फैबाय थागोन होननानै आं मिजिंथिनाय जाबाय गाइस ओमफ्राय जों दायो हर बेरायगोन आरोना थ' नोंथांमोना नायना फैबाय थागोन गाइस नेक्स्ट दङ नै लाल बिथां बिनि हिन्जाव ओंखारनो थांदों जों गाइस थ' अच्छा ठीक है थ' दायो थांबाय थानोसै गाइस थ' नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थादों आरोना गाइस बोथोराबो ओरैबायदि गरम ना मा बुंनो थानो नाया नै लांथि लुंथि खुनानै बडि गैयाबा बेखायनो जाबाय गाइस ओमफ्राय नोंथांमोनाथ' माइ बिफां नुफेराखै दा नै दानि माइ बिफां गाइस नै दंजोबोयाव नै गाइस नै नैखौनो होनो माइ बिफां गाइस माइ बिफां नुफेराखै ना नोंसोरो नै हिट जाबाय माइ बिफां गाइस थ' नै माइ बिफाङा नुबायना दिनैनिफ्राय नै बेखौनो बुङो गाइस नै अच्छा नै सोरगिदिं दंजोबो आरोना नायनो हागोन नोंथांमोना नै ओमफ्राय बेयाव सासे दं नै लाल आइ बेयाव सासे दङ लाल बिथां नै थ' गाइस नै आंखौ केमेरा बाय दं थ' गाइस नोंथांमोना माइ बिफांखौ नुबायना दिनै गाइस नै बिदि जायो आरोना माइ बिफाङा गोलाव गोलाव गोथां जायो आरोना गाइस थ' गाइस आरोबाव डेन्जार बिफां नुबावबाय डेन्जार माने डेन्जार बिफां जोनोमाव नुफेराखै आं गाइस नै बेखौ मा बिफां होनो मिथिगौ नोंसोर नैखौ मा होनो इखौ नोंसोर मिथिगौ कमेन्टआव खोन्थाहरनाय मा होनो गाइस मा बिफां होनो इखौ मिथिगौ नोंसोर बेखौनो सामथाय गाइस सामथाय नों मिथिबाय गाइस सामथाय नै सामथाय आरो दायो नोंसोर मोनसे मडेलनि दंफां खोन्थाबावनि आं नै बेखौ मा दंफां होनो मिथिगौना नोंसोरो गाइस बेखौ मा होनो गाइस बेखौ मा होनो मिथिगौना गाइस बेखौ खासि हाग्रा होनो खासि हाग्रा बुङो गाइस अच्छा हमको सिखा रही नै आं इयाव हाबनो नागिरदों एसे गाइस नै माबाफोर थानो हागौ दै नायनो आं गाइस गाइस नै बेखौ मा बुङो मिथिगौना नोंसोरो बेखौ मोखोना होनो मोखोना गाइस एमाव देनायावबो होयो गाइस नै गाइस है बेखौ मोखोना होनो गाइस मोखोना बिलाइ थ' नोंथांमोना मिथिबाय ना मोखोना बिलाइ माबायदि नै बेखौ देग्लिनानै देनानै माने बानायनाय जायो आरोना मिक्स खालामनानै गाइस थ' नोंथाङा भिडिअखौ नायनो मोजां मोनदों लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस थ' लाइक साबसक्राइब खालामथारदो गाइस साबसक्राइब नांथारगौ गाइस थाबैनो 1K खालामना होबानो जाबाय गाइस थ' मोजां भिडिअ लाबोगोन बिदि इन्टारेस्ट थ' नोंथांमोना मोजां भिडिअखौ लाइक शेयार साबसक्राइब एन्ड कमेन्ट खालामना होबानो जाबाय गाइस थ' आं नोंथांमोननो माबा माबि बिफां देखायबावनि गाइस नै थ' आं हाग्रा जाहारबारियाव दं आरोना नै जाहारबारिनिफ्राय ओंखारबाय गाइस हेल' गाइस आं नोंथांमोननो मोनसे आरो खाथरनाक चाइनानि दंफां देखायनो नागिरदों गाइस र' नोंथांमोना बारा नायनो आथुर जानाङा थ' आं देखायगासिनो गाइस बे जाबाय चाइनानि दंफां गाइस नै बेखौ नुफेरदोंमोन नोंसोरो मालाबा गाइस नै बे जाबाय चाइनानि दंफां बेखौ मा दंफां होनो मिथिगौ कृष्णसुरा दंफां होनो कृष्णसुरा मालाबा खोनाफेरदोंमोन मालाबा नुफेरदोंमोन गाइस नै बे जाबाय कृष्णसुरा दंफां गाइस जों दायो लेवार नागिरदों लेवार नागिरनो गाइस लेवारखौ आं नुफेराखै माबायदि जायो लेवारा माबायदि जायो नुफेराखै आं गाइस दिनै फार्स्ट टाइम लेवार नायहांदों व्हाट अबे लेवारालाय बुरु एम्बुसो दंबाय गाइस एम्बु खोमानो एम्बु होननानै माने गाइस लेवार नागिरनो लेवार नुफेराखै गाइस लेवार नागिरनो लेवार बुरु लेवारालाय बुरु गाइस लेवार नागिरदों आं लेवार थ' गाइस लेवार नागिरदों थ' गाइस आं लेवार नागिरबाय दं ओमफ्राय लेवारखौनो मोनाखै गाइस लासै थाबायना नागिरनांगोन गाइस लासै थाबायनांगोन गाइस लेवारखौनो फार्स्ट टाइम नुहांदों दिनै गाइस बुरु अबे बुरु चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह थ' आं दायो न'आव थांसै गाइस बारा दाजालायाव मोदायबो दङ मोदाय थायो मोदाय नै मोदाय थायो इयाव मोदाय गाइस मोदाय थ' गाइस आं मोनसे गिथाव बाथाव बुस्थु नुलायबाय दै नुफेरै नै मा बुस्थु गाइस नै आयु गोलाव लावनो मा बुस्थुलाय स्लिमलाय जोंख्लाबलायथारो नै गाइस बिथिरिथा जोंलायथारो नै गाइस मा बुस्थु बेलाय आयु गोलाव लाव गिदिर गोजा गोसोम आयु मा बुस्थु बेलाय जानाय नङा गाइस नुफेरै बुस्थु नुबाय दिनै गाइस मा बुस्थु मोनहैयो आयु गाइस नै आं दा अन्थाइबारि जायगायाव मोनफैलायबाय गाइस आयु गिथाव बाथावनो आयु अन्थाइबारि गिथाव बाथाव जायगाथार थ' आं मोदाय नागिरदों मोदाय
मोदाय नागिरनि गाइस मोदाय दं नङाब्रा गाइस मोदाय नागिरदों आङो गाइस हेलौ गाइस दैबो दंलायथारो नै दैबो दंलायथारो मोदाय नुहराखै आङो मोदाय नागिरदोंमोन आइ जानाय नङा गाइस गाइस नोंसोर मिथिगौना बेखौ मानि थाखाय होथेदो बिथिया थांबा गोथैसालि मोनहैयो गोथैसालि माने मिथिना मिथिया गाइस गोथैसालिया जाबाय गाइस जायनो थैयो बेखौनो फबना दोनहैयो आरो सावनाय जायो आरोना गाइस बिथिया थांबा मोनहैयो गाइस गाइस दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो मोजां मोनदोंबा मोनसे लाइक हो थुलाबायनानै इदिबो थुना हागोन गाइस बिदिबो थुना हागोन गाइस आरो साबसक्राइब खालामथार गाइस ओइ गोजा जालाल नुनायाव ओरै थुना होबानो जाबाय गाइस मिथिबायना गाइस भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस बेबायदि भिडिअ लाबोनांगौबा लाबोबावगोन गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियावनोमोन गाइस बाय बाय गाइस